बिबारि नों दासो सिरि मोनदों? आब' आं दासो सिरि मोनदों। नोङो मैया हराव उन्दुलाङासैयानो न'आव? औलै आब' बै फोजोंसारा साला फन हरनानै उन्दुखौनो लायाखैलै आब' आङो। सारिथा बाजियावसो उन्दुलांदों। दा टाइमा खैथा जाखोबा? 9ता जाबाय। मा? 9ता जाबाय? होमबा नों आंखौ मानो फोजायाखैमोन आब'? आं मिथिखागौ बिबारि नोङो मैया हराव उन्दुलायाखैमोन होननानै, बेनिखायनो फोजायाखैमोन आं। साला बै फोजोंसार सैमाखौ आं ओरैबायदि रागा जोंदोंमोन। औलै आब' आंबो थि रागा जोंखादोंमोन। दासो माखौबा फाग्ला जाना दिन्थिदों। बै बोसोरसेयावबा मा खालामना थानायमोन? औलै नोङो बेखौ लाफिनांला दे बिबारि, आं बुंदोंना। जिमान फाग्लायानो जाबा थैथोंआनो, नों बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामफिननांला। नोंखौ सानसे समाव माबायदि खालामदोंमोन? औ आब' आंथ' थैबाबो बेखौ लाफिनला। सोर लानो दिनै? सोर फाग्लाया लानो बेफोरबायदिबा? रावबो लाखायाना। मा बियो आंखौ मा सानदों? आंखौ सैमासो सानखो ना मासो सानखो? औलै दे दाबो जेबो नंला दे, नोङो गासैयावबो ब्लक खालामना दोनजोबखाबायबा? औ आब' गासैयावबो दोनजोबखाबाय ब्लक खालामना। दे होमबा बिबारि ओंखामा जाफैदो, खुनोसै आङो। मोखां सुना जागोन ना दुगैना जागोन? आब' आं दुगैना जागोन दे, दुगैना जाबासो मोजां मोनो आङो। औ दे होमबालाय थां दुगैहैथां। आब' नों जाग्रोनोबा जाग्रो दे, आंना एसे गोबाव जागोन ना खिनायावनो मानायावनो। दे जेबो नङा दे, नेगोन आरो। औ थां होमबालाय दुगैहैदो। लैथोस्रिनि फर मिस कल? बे फोजोंसारानो फन खालामनो होदों खोनार'। मा मोनदों बियो आंखौ? बे लैथोस्रियाबो मानो फन खालामबाय थादों? रौलै खेबसे रिसिभ खालामथारनि, मा बुंनो नायनि आंबो। फोजोंसारानो हरमारनो होदों खोना। हेलौ बिबारि आब'। बुं लैथोस्रि, नोङो मैया हरावबो फन हरदोंमोन ना? आं उन्दुलांदोंमोन। मायबाफोर जादोंमोन ना ओरैनो हरदोंमोन? आब' फोजोंसार आदाया नोंजों रायज्लायोनो, नै दाबो लाइनाव दं। मा? औ नोंजों रायज्लायोनो। हेलौ बिबारि, अन्नानै आंनि ब्लगखौ खुलिलै। जेनेबा नोङो आंखौ मा सानो फोजोंसार, हा? नोङो आंखौ सैमा सानो नामा? साना आं नोंखौ सैमा साना। खेबसेखिनिखौ निमाहा होथारदोलै। मानसिनाथ' गोरोन्थिया जाखायो जाया नङा, बयनाबो जाखायो। आंखौ मानसि हिसाबै खेबसे निमाहा होदोना। बै समखौ बावबाय नामा नोङो फोजोंसार? जेब्ला आं नोंखौ फाग्लि रखम फन हरबाय थायोमोन, मेसेज हरबाय थायोमोन, ओमफ्राय नोङो गासैयावबो ब्लक खालामना दोननाया, हा? वाट्सएप, फेसबुक, इन्स्टाग्राम, गुगोल पे, फन पे गासैयावबो ब्लक खालामना दोनजोबोमोन माथो नोंलाय? सैमा बायदि बाहायथारोमोन माथो नोंलाय आंखौ? दालाय आंखौलाय मानो नांगौ जाफिनखो सैमाखौनो? दोन हरनांला। सरिलै, मानो इसेबो बुजिया नोङो? दोनदो आंहा सम गैया नोंजों रायज्लायनो। दोन, मैया हरावबो नोंनि थाखायनो उन्दुलाङाखै आं। दा आरो नोङो आंखौ आरो डिस्टार्ब होबावदों। आं खिन्थु बे नाम्बारखौबो दानो ब्लक खालामना दोनगोन दे। आदा माथो दाननासो होबाय? आरो हरबाव। आदा बाजैनो नोंखौ नांखालायानोबा, नोंनि बाथ्रा खोनासंनोनो नागिराखैनोबा, नों मानो जबरदस्ति खालामबाय दङ बाजैखौ? सरि, बाजै नङा आब'सो। आब' नङा, बाजैयानो बुं। आंनो लाबोगोन बेखौ। आं रावखौबो लांनो होआ। हरलै, हरबाव दे, हरबाव। अबावबा ब्लकसो खालामना दोनगोन दे, हरनाय। आदा मानो बेफोरबायदि नोङो? नों हरगोन ना हरा, हरलै प्लिज। र' हेलौ आब', नै रायज्लायबावनोलै। नाथाय आं रायज्लाया लैथोस्रि। नों मानो रायज्लाया? रायज्लायनांगोन नोङो। फोजोंसार, नों मा खेबसे बुंबा बुजि मोना नामा? दोन होनबाबो बुजि मोना नामा नोंसोरो? दे दोनदो लैथोस्रि आगै। हरनो होबाबो होनांला दे। आंनो नोंसा आदाखौ नांखाला। आंहा बयफ्रेन्ड दंखायो, आंहा बयफ्रेन्ड गोदान लाबाय। थेवब्लाबो मानो बुजि मोना बियो? नोंसा आदाखौ बेफोरबायदि कम्पारेस खालामना होबाय थानांला नोङो। ओइ बिबारि, नोंनिया बांद्रायबाय दे। नों खेबसेखिनिखौथ' निमाहा होनो हायोना। मैया दाख्लैनि बयफ्रेन्डखौ लानानै नोङो आंखौ बेफोरबायदि लेबेल देखायगासिनो आरो। लेबेल? आं नोंखौ लेबेल देखायदों? नोंसो आंखौ लेबेल देखायदोंमोन माथो। ओमफ्राय दालाय मानो नांगौ जाफिनखो? दे दोन जेखि जाया। ओमफ्राय लैथोस्रि आगै, अननानै कम्पारेस खालामना होनांला दे। बिबारि, नों मानो बुजिया? दानना होबाय आदा। दानना होबाय? आरो हरबावलै लैथोस्रि आगै, आरो हरबाव। आं मोनथिगौ बियो नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामाखै होननानै। हरलालै आं आदा, हरला। नों माबायदि मानसिलै, हा? मानो जबरदस्ति खालामबाय दङ? हरलै, खेबसेल' हरबाव। हरनानै मा जागोन? नोंखौ नांलायानोबा बेनो? नांगौ। दे हरनाय। आं हरनो बाबायलै। नों आदा मा बुजि मोना नामा? हर होनदों दा। दे एबारनिफ्राय हरला दे खिन्थु आङो। औ दे खेबसेल' देनाय। दे आङो होबायानो दे आदा। ओमफ्राय जुदि एबारबो दानना होयो मा जागोन? होआ। आं निमाहा बिगोन, आं निमाहा बिबावगोन। आदा नोंलाय माथो निमाहा
बुंखाबायानो दङ नोंखौ निमाहाखौनो होआ होनना बुंखादों माथो थेवब्लाबो देलाय खेबसे नोंजोंबो मा जाबावनो आदा मा बुजिथारालै बे लैथोस्रियाबो मानो फन हरबाय थादों आं बुंखादोंआनो कनफारेन्स खालामना होबाय थानाङा होननानै बिबो माबा बार बार आं रागासो जोंलाय लांबायलै नै आब' आदाया रायज्लायबावनो नाथाय आं रायज्लाया लैथोस्रि बिबारि प्लिज ना जेबो प्लिज प्लास गैया आंजों मिथिबाय आरो लैथोस्रि नोंबो नोंसा आदाखौ मानो कनफारेन्स खालामना होबाय दं आं नोंखौ दहायनिफ्रायनो बुंगासिनो लैथोस्रि हरबाय थानाङा होननानै कनफारेन्स खालामनानै नाथाय नोंबो बाथ्राखौनो मानिया दोन लैथोस्रि नोंनि नाम्बारखौबो ब्लकसो खालामना दोनसै आं दे खालाम खोनासंलै बिबारि नों मानो बेफोरबायदि बे लैथोस्रियाबो बिदा बायसि सिखोना दहायनिफ्रायनो बुंगासिनो आङो कनफारेन्स खालामना होबाय थानाङा होननानै थेवब्लाबो मानिया बिबो कनफारेन्सखौनो खालामना होबाय दं बिदा बायसि खोना बिबो बांद्रायखौबा रागा जोंनो ओंखारोलै आङो माने इमान डिस्टार्ब दिनै आब' नोङो लैथोस्रि आब'खौबो बेफोरबायदि बुंबाय मानो बेफोरबायदि बुंनांगौ दा बियो गाज्रि मोनबाय खोनाना गाज्रि मोनबालाय मोनथोंसै आरो माथो खालामबावनो आरो मानो फोजोंसानो कनफारेन्स खालामना होबाय दं देनाय आंखौ आं दहायनिफ्रायनो बुंगासिनोलै कनफारेन्स खालामना होबाय थानाङा होननानै गावगाया फन हरनानै रायज्लायबाबो आं जेबो मोनामोन आं रायज्लायो मोजाङैनो रायज्लायो बेजों रायज्लायबाबो नाथाय बै फोजोंसारखौनो कनफारेन्स खालामना होबाय दं बेखौबो आं रागा जोंलाय लांदों थेवब्लाबो आब' नोङो लैथोस्रि आब'खौ बेफोरबायदि बुंनाङामोन ना नोङो एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोमोन बेसेबा दुखु मोनबाय खोना बियो दा किलु आं बेखौ दहायनिफ्रायनो बुंगासिनोलै कनफारेन्स खालामना होबाय थानांला होननानै आं मोजाङैनो बुंदोंमोन नाथाय बाथ्राखौ मानो बुजिया बियो गावसानि बिदाजों आं रायज्लायनो गोसो गैया थेवब्लाबो मानो कनफारेन्स खालामना मानो होबाय दं बियो बे लैथोस्रियाबो बांद्राय देखायबाय थादों खेबसे बुंबा बुजिया नामा बेबो एसे बुजिनांगौ ना मानो जबरदस्ति खालामबाय दं बेबोलाय थेवब्लाबो आब' नोङो एसेबां गोरायै बुंनाङामोन लैथोस्रिखौ बिदायानो खनले खालामबाय थानो होबाय खोना बेनिखायनो बिबो खालामबाय नङा जेनेबा बिदाया खालामनो होबायानो दे बेथ' एसे साननांगौना आं बेजों रायज्लायनो गोसो गैखाया रायज्लायनो नागिरखायाखै बियो हरबाय थानाङाना बिदाया बुंबानोखि आरो आंबो रागायावनो बुंफ्लांबाय गाज्रिसो मोनबाय ना माया मिन्थिला दे आरो मोनबाबो आरो जेबो नंला दे ओरैनोबाबोलाय बिसोरजों जेबो सोमोन्दोआनो गैखालाबा नंगौथ' आरो बिबारि बेसेबा मोजाङै रायज्लायखायोमोनलै आङो लैथोस्रिजों नाथाय दिनैसो आंजों बेफोरबायदि बुंजाबाय माने आं बुङामोन मानोथ' बार फन हरबाय थादों देनाय बिदाया बुंबानोखि बिबो हरबाय थानाङाना आब' नोंनिया ओंखाम जानाया गोबाव जाबाय माथो दे जाग्रो दे आंनिया गोबावानो जाबाय बिसोरजों रायज्लायना आंहासो गोबाव जाबाय दुगैनोबो जेबो नङा दे थां दुगै थां लैथोस्रिया खम दुखु मोनखादों आब'आबो मानो एसेबां गोरायै बुंनांगौ देनाय एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोमोन ना आंसो बोरैबा मोनलाय लांबायलै दायो फन हरबाथाय बियो खिन्थाखागोन आं मिथिगौ आब' नोंसोरजोंसो जेबो लोब्बा गैला जेबो रिस्ता गैला नाथाय आंजोंथ' लैथोस्रिया दङना नोङो फोजोंसार गुमैखौ एक्सेप्ट खालामनांला देनाय बै सैमाखौबो बै सैमानि थाखायनो साला कुकुरनि थाखायनो आंनि आब' आरो लैथोस्रिया एसे एना एनि जाबाय एसे गाज्रि जालायबाय नोंखौनो जेखिजाया बै फोजोंसारजोंथ' जेबो लोब्बा गैला देनाय थेवब्लाबो आंहा लैथोस्रिजों दङना लोब्बा आंहा बेजों रिस्ता दङना नोंसिनाथ' जेबो रिस्ता गैखाला देनाय आंसो बोरैबा मोनलायलांबायलै खम दुखु मोनखादों लैथोस्रिया बे बिबारि आब'बो बांद्राय देखायदों दिनै रायदो राय फोजोंसारखौ राय लैथोस्रिखौलाय मानो रायनांगौ बिबो बिदानि थाखायसो हरदोंना बिदाया जबरदस्ति खालामबाय दं खोना बेखौबो बा आंखौ बोरै बुंथारदों आं दुखु मोनबालै आरो रागाबो जोंबाय आं आदाखौ रायदों दे आंखौलाय मानो रायनांगौ आंखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ देनाय आरो आङो फोजोंसार आदानि मालाबाबो साइड जाया आं जेब्लाबो बिबारि आब'निसो जायो नाथाय थेवब्लाबो बियो आंखौसो दिनै रायबाय गावनि बिदानि साइड जाना मालाबाबो बुंबावासै आङो बोरै बुंथारदों आंखौबो ब्लक खालामगोन मालाय खालाम जेबो नङा थेवब्लाबो आंखौ एसेबां गोरायै बुंनाङामोनलै बिबारि आब' नोङो बेसेबा दुखु मोनदों एथ'ग्राब मोजाङै रायज्लायोमोन आं नोंजों आरो सनमानबो खालामोमोन आं नोंखौ नाथाय दिनै नोङो आंखौ राया आदानि थाखाय आंखौनो रायबाय आइ लैथोस्रि आंना मबाइलानो रिसार्जआनो जोबना होबायलै हरनाय नोंनिखौ हरथ'नाय आङो हाबा फोजोंसारखौ फन खालामनि र' फोजोंसार आदानि थाखायथ' आं दिनै बिबारि आब'जों रायजाबाय मा नोंखौ बिबारि बिहामजोआ रायदों
नाथाय मानो बुंबायानो माथो फोजोंसार आदानि थाखाय बेबायदि आबोनो नांलायानो फोजोंसार आदाखौ माबा आदाया जबरदस्ति खालामबाय थादों ओमफ्राय आंखौ आंनि फनजों कनफारेन्स खालामनो होबाय थादों ओमफ्राय कनफारेन्स खालामना होबाय थानानै बिबारि आब'आ आंखौसो बेसेबा गोरायै बुंदों मिथिगौना आयै आं बेसेबा दुखु मोनदों मालाबाबो आं बेफोरबायदि बुंजायाखैमोन बेजों बै बिबारियालाय एसेबांथ' लेबेल जाबायना फोजोंसारखौ रायो नोंखौलाय मानो रायनांगौ जाखो नोंहालाय मा दाय औलै आयै आंबो जोबोद दुखु मोनदों आरो रागाबो जोंदों आदाखौ जेसेबां रायो रायना आंखौ मानो रायनांगौ देनाय आंहा मा गोरोन्थि दङ देनाय आरो आंबोथ' खालामनो होननानै खालामाखैना आदाया ब्रा ब्रा खालामबाय थानायखायसो आंबो खालामदों बे बाथ्राखौ गावबो बुजिनांगौ ना एसेबां दम र' आं रिसार्च सोग्रिनि र' आं बेखौ रायहरगोन बे आंनि फिसाजोखौ मानो रायनांगौ जेबो दाय गैयावनो फोजोंसारखौ रायनोबा नोंखौ मानो रायनांगौ नांला दे आयै नांला नोङो फन हरनांला नांज्लायनायसो जागोन अबावबा जाथों ओरैनोबाबो माथो आंनि फिसालाखौ नांखालानो बेनो औ नांनायालाय नांलानो मालाय गोदान बयफ्रेन्ड लाखाबायनो गोदान मोजां मोननाय बिदिसो होमबालाय बै सासेबो मानो फाग्ला जाबाय दं बेनि थाखाय सिख्ला ओंखारलांदोंनो बे बुहुमाव बेनोथ'लै आदाया माबा फाग्ला रखम जागासिनो मालाय बिबारिनो नांलायानो रायज्लायनोनो नागिरखाया बेनि थाखायसो आंसो रायजाबाय नों एसे बुजायलै आदाखौ माबा मानसियानो फाग्ला रखम जाबाय आंग्रां मांग्रां बिबो आंग्ला होननायनि उनावबो मानो ब्रा ब्रा खालामबाय दं बेबोलाय औलै आयै आदाया मानो बेफोरबायदि जालांखो बुजायलै आयै आदाखौ बुजाय नों बुजायबा खिजानिबा लायोआनो आं बुजायबाथ' इसेबो लाखाया आं बुंबा होमबा नों सादाखौ इसेबो सैमारला होमबा सैला मानो सैनो देनाय बेबो आदानिबो गोरोन्थि दङ सोर मोजां मोनगोन दे दिनै बोसोरसेनि बारलायलांबाय दिनैसो मानो खबर लानांगौ बियो सानसे समाव बिबारियाबो फाग्लि जादोंमोन बेनि थाखाय ओंखाम जायै उन्दुलाङि जादोंमोन ना बै समाव आदाया बेफोरबायदि खालामनाङामोन बेखौ दा बेनिखायनो बिबारिया बेखौ सैला थेवब्लाबो आंखौ रागा जोंनाङामोन आरो आं जोबोद दुखु मोनदों मा खालामदों जारौ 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 बेंगि नामा गिनाङाब्रा जारौ माखौ एसेबां गियो गावनि जानो लागा स्वामिखौनो थांनो होआ होनदोंना मानो बुजि मोना आया माखौ मिनिखौ माखौ मिनिखो नोंलाय मा नंमारगौना नंमारालै जारौ नंमारगौलै मानो नङा जानो नों बिदि होननानै नोंसाइखौ रायनाङादि बुनाङाबोदि मानोना आङो ओरैनो थगायफ्लानो होदोंमोन शाला नोंखौ मानो बेफोरबायदि थगायनो होनाय मानि मा फाल्थु बेफोरलाय मानो फाल्थु खालामनांगौ आंजों ओइ गोबोरखि मानो बुदों नोङो मानो बुदों माबा आइ बिखुनजो जेनेबा आं नोंखौ थगायनो होदोंमोन ना ओरैनो आं नोंखौ थगायफ्लानोसो होदोंमोन ना बेखौनो गाज्रि मोनदोंनो बेनिखायनो बुबाय आंखौ जेनेबा आंनि दाखालि थगायनो होनाया आंखौ आलासिसो होनना थगायनो होदोंमोन ना आङो जेनेबा गोबोरखिनि थाखाय आंखौ नायना दोननाय होननानै बुंनो होआखैमोन ना आं बुंनोनो रोंला मा आं जेबो बुजि मोनाखै जेबो बुजि मोनाखै हा लाफाथिखौ आंनि थाखाय नायना दोनाखै होननानै मानो थगायनाय नोङो आलासि होननानै मानो थगायनाय लाफाथिखौ आंनि सिगाङाव माथो आंनि थाखायनो नायना दोनखादोंनो नोङो हा दानिसो लाफाथिया खिन्थाबाय मानो फाल्थु खालामोलै नोंसोरो आंजों दानो आइ बिखुनजो नोङो गोबोरखिनि थाखायनो आंखौ नायना दोनखादों ना जों ओरैनोसो दाखालि बुंखादोंमोन नायना दोनाखै होननानै आलासि जायो होननानै ना माबा आइ बिखुनजो मायबा नङा मायबा खायदा दिहुनदों खोना लाफाथि आयंआ बेनिखायनो बेफोरबायदि बुंनांगौ जादों बेबो औ नोंनि थाखायनो नायना दोनखादों आं दाखालि आरो ओरैनो बुंखाबाय ओइ
5 किल'नि आखाइखौ नुदोंना दानो सौख्रेबजोबगोन सानैखौबो एकदम माखौबा थगायनो फैयो माखौबा फाल्थु खालामनो फैयो जों फाल्थुफोरा सोलिया दै मोनथिना लाखा नोंबो मोनथिना लाखा हिनजाव थारैनो आङो अम्बिकी आनैखौ नागिरना मोनमारासै आनैयाबा अबाव थांमारखो आं ओरैबायदि नायनो लुबैखायो आनैखौ नाथाय आबैमोना आफामोना मोजांखौनो मोनथारा माथो थुनथुनि नोंलाय मा हायावनो दामब्ले जिरायनानै मा सानगासिनो देबगाङादा आंहा एसे टेनसन जादों र' गथ' मानसियानो मा टेनसन जाखोब्रा नोंनियालाय आया गथ' मानसिना टेनसन जाया होमबा जायो आदा माबालाय आदा आं अम्बिकी आनैखौ नागिरगासिनो आं नायनो लुबैसोदों जोंहानि अम्बिकी आनैयाबा माबायदिमोन औलै बेनोथ' अबा थांमारखो बियो नोंसा आबैयाबो खिन्थु मोजां नङा दे नोंसा आबैया साला फिसाजोखौनो बेफोरबायदि खालामो औलै आबैयानो गाज्रि गावनि असे फिसाजो नङाबाबोथ' बेफोरबायदि खालामनाङाना औलै नोंसानि बुरि खाथायानो थिग नङा मानसिया बोरैबाथारसो अबा थांखो दा आनैया बेखौनोथ' आंबो सानो अबा थांना थाहैखो गथ'आ मालायबा फैयोमोन जोंहानियाव फैनानै गायदेजों फट' साफायसोयोमोन औलै आदा ओमफ्राय आदा नोंसा माथो जोंसिबासो फैदोंलै नों मिथिदोंना मिथियाखै मा जोंसि फैदों बेग गिदिर लाबोलायदों जेनेबा न'निफ्राय फैथारबाय खोना एबारो थागोन खोना नोंसानियावनो बे थंगालि हिनजावा आंनि न' मानो फैबावदों आंखौथ' नांस्लायबाय थायो आदा बाजैखौ नोङो होखारहरनांला लाखिदो गोरोन्थियाथ' जाखायो जायि नङा बयनाबो जाखायो नों बिदि होननानै बाजैखौ होखारहरगोन आरो आदा नाङा दे होखारहरनांला थाथोसै दे नोङो जेबो मोनथियालै बेफोरनि बागै थुनथुनि मोनथिगौना नोंसा नोमबाजिया इसेबो मोजां नङा बिनि आखल आखुफ्रा इसेबो मोजाङानो नंखाया आं थानायावनो नोंसा आदा थानायावनो बियो गुबुन हौवा मोजां मोनबावो नों मोनथिगौना मोनथिया सोरबा XYZ फोरजों रायज्लायबाय थायोमोननो आं गैयावबो गोसोथोआ खोना ओरैनोसो रायज्लायो खोना ओहो गोसोथोयो बियो गोसोथोयो आरो मानो रायज्लायनांगौ जाखो दिनै मा मोनो साला बियो थफ्ला थफ्लि लानानै आंनि न'आव फैबावदोंना होखारहरबावगोन आंनिखौ आदा मानो बेफोरबायदि खिजानिबा बाजैया मोजां जाबायानो जाया बियो मोजां जाया लैखोनसारि हिनजावसो बियो नाङा आंनो बेफोरबायदि हिनजाव र' न'आव थांनानै खबर लाहैनो र' जोंथि ओइ जोंथि नोङो आंनि न'आव मानो फैफिनखौ ओजों फै खोनादोंना खोनायाखै जोंथि मायो नोङो मोजाङैसो मायो होनना बुंबावदोंना नोंलाय आंनि न'आवलाय मानो गिदिंना फैफिनखो थांदो नोंनि XYZ फोरजों आंजों मानो फैदों नोङो गेबगां आं रावखौबो मोजां मोनालै नों मानो फोथाया जिखि जाया नोङो आंनि न'निफ्राय ओंखारलां होनदोंना ओंखारलां दानो ओंखारलां लाङा आङो गेबगां आङो जेबो आङो साङो गैया थां होनदों थां आंनि न'निफ्राय ओंखारलां गेबगां आं प्रेगनेन्ट मा नोङो प्रेगनेन्ट ओइ गेबगां आदा मानि मा उन्दुनायफोराव दावरावलै हा औलै गायदे नुदोंना नोंसा आदाया आंखौ होखारहरबावदोंसो न'निफ्राय मानि मा महाराजा हा महाराजा नामा नों साला एसेबां मोजाङै उन्दुलांबायमोन आरो मा होनना बुंदों नोङो बिहामजोखौ न'निफ्राय होखारहरगोन नायनि देनाय आंबो बोरै होखारहरो बिहामजोखौ नोंनो थाङाखै मानो नोंनो ओंखारलां न'निफ्राय र' माबा नों दि दानि बुंदोंमोन जोंसि नों बुंनाया मा नंमारगौ ना मायलै मा नंमारगौना नंमारा गासैबो बाथ्राखौनो नोङो थगायनाय रखममोन नामा हा औ आं बुंनाय बाथ्राया नंमारगौ नोङो बिफा जासिगोन आं बिमा जासिगोन आरो गायदेया बिमानै आरो आइया बिबै नोंहालाय दहायनिफ्रायनो मानो खिन्थायाखैमोन देनाय खिन्थानांगौ खिन्थाना लानांगौ मोजाङै गावगाया आंनि बाथ्राखौनो खोनासङा आं बिफा जामारसिगोन आं बिफा जामारसिगोन औ जासिगोनथ' आरो होमबालाय नोङो आंनो मानो खिन्थायाखैमोन हा आं नोंखौ लायनो थांगौमोन ना नों एसेबां खस्थ' खालामना मानो फैखो आं नोंखौ लायनो थांगौमोन ना आंनिया मबाइलानो गाज्रि जाना दङ दे आबा सिगांफोर जाबाय एबार मोजाङै अनज्लायना थालायदो दे नोंसोर दे जेबो नांज्लायनांला खमलायनांला आरो बिहामजो नोंबो आंखौ बुंनायनि थाखाय गाज्रि मोननाङा एबारनिफ्राय नोङो बेफोरबायदि गोरोन्थि मावनांला दे
औ नंमारगौ नङाबा खिन्थु आंहा आरो निथारा उथिबावगोन दे दे जागोन दे आं बुंदोंना आंखौ खेबसेखिनिखौ निमाहा होथारदों होननानै आं एबारनिफ्राय रावजोंबो रायज्लायला लागिबा आंनो मबाइलखौनो होनांला दे मालाबा नोंनि मबाइलजोंनो आइमोनखौ खबर लानोसै बिदिबाथ' मोजाङानो ओमफ्राय आं बिफा जामारसिगोन आरोना आं ओरैबायदि माने आं खोनानानै ओरैबायदि खुसि मोनदों आं माने दा खुसिखौनो लाख'नो हालालै गायदे बुं मा जानो चावमिन जानो ना मम' जानो ना बेदर जानो ना जानो बुं आं गासैखौबो जाजोबगोन आं हेद फैसा गैयिफोराव आरो गेस्टिक जागोन बै चावमिनफोरखौनो लाबोदो हाफ प्लेटसो ओइ गेस्टिकखौनो गियो नामा गोबानो ओंखारबा गोबागोन खिनो ओंखारबा खिगोन माथो गिदिर बाथ्रा फायखानायानो दंखायोबा जेबो टेनसन लानाङा गेस्टिकनि थाखाय आरो एसेबां खुसिनि दिनाव जाखानांगोनलै जाख'नांगोन दिनै ओइ आदा आंबो बिमानै जासिगोन येहे आं बिमानै जासिगोन बिमानै आंखौबो आनै होनना बुंना गाबज्रिसिगोन र' ओमफ्राय मोनसे बाथ्रा नोङो एसेबां गिदिर बेगखौनो नोङो हारसिं थिखांना लाबोदों आरो एसेबां गोजान लामा माथो खालामबावनो आरो नोंसोरखौ फन खालामनोबो फनबो गैलाना गाज्रि जाबाय एबारनिफ्राय नोङो गिलिर थिखांनांला दे जागोन दे नोंहा माथो ओंखामखौनो जायाखै थांदो ओंखामा जाहैदो खुना दोनखादों दे आङो औ जानि र' जोबोर उखैखाना दंखायो नों जाबायबा जाबाय होनबा आं जाहैनि र' थां आं बिफा जामारसिगोन आं ओरैबायदि खुसि नोंखौ आं प्रेगनेन्टखायसो लाखिबाय दे माने नों प्रेगनेन्ट जानायखाय आङो गासिबो बाथ्राफोरखौ बावलांजोब्बाय